खुलुमबाय। दिनै 22 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ नायसंनायनि गिबियावनो दङ मेष राशि। नखरनि सोद्रोमाफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 21 आरो 10। बृष राशि। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआव गोजौ गाहाय जानो हागौ। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 10, 18 आरो 24। मिथुन राशि। रांखान्थियारि जेंनाया सुस्रांजागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2 आरो 7। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2 आरो 7। सिंह राशि। सुबुंफोरा गुबुननि गावारि बाथ्राफोराव, गुबैयै गावनि लोगोरिनि बेलायाव आखाय होनो नाङा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1 आरो 8। कन्या राशि। सुबुंफोरनि थाखाय गोजोननायजों बुंफबनो हागौ। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9 आरो 17। तुला राशि। रमान्टिक लोगो हमज्लायनाया जोबोद गोसो गुदुं जागोन, नाथाय बेयो गोबाव समसिम थावरिनाय नङा। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4 आरो 7। वृश्चिक राशि। गावनि लोगोरिनि नोजोरखौ नेवसिगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6 आरो 4। धनु राशि। जिउआव अनज्लायनायनि बिबारा थाबैनो खिलिनो हागौ। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2 आरो 3। मकर राशि। नोंथाङा नोंथांनि नखरजों सम हगारगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5 आरो 2। कुम्भ राशि। मोजां मोनज्लायनाया नोंथांनि थाखाय गोबां खैफोद गोनां जानो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 11 आरो 5। मीन राशि। रमान्टिक सोमोन्दोनि थाखाय मोजां सम जागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, 8 आरो 28। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।